हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय एसेयानो नीलेश्वर ब्रह्म बिथांनि सोमोन्दै जिउ खौरां अदेबानि बिनि सायाव रनसाय लिरनाय उन्दैफोरनि थाखाय बियो क्लास एम ए सेक्सन आरो हाइ स्कुल सेक्सननि थाखाय बियो जागोन। बेनिफ्राय जायफ्रा गुबुनफोरखौ नायनो गोसो एबा गुबुनफोरनि सायाव एसे लिरनो गोनां दं नोंथांमोना माखासे आपल'ड खालामखांनायखौ मोनगोन। डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हागोन। दा नैबे मोनसे बिथांनि सोमोन्दै दङ आरो बेखौबो PDF फाइल मोनगोन। डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामनो हागोन नङाबा अपेन खालामनानै नट खालामनो हागोन। दा बेयाव दङ नीलेश्वर ब्रह्म बिथांनि जिउ खौरां नोंथांमोना नुगासिनो दं। फरायनानै होनो नागिरदों जायफ्रा स्टुडेन्ट नङा नोंथांमोना खोनासंनानै मिथिनो हानाय जागोन बिथांनि सुंद' जिउ खौरां। दा बर' रावनि मेथाइनि खोथा बुंनांगौ जायोब्ला बिथां गेदेमा नीलेश्वर ब्रह्मखौ रायखांनांगौ जायो। मानोना बर'फोरनि गेजेराव बिथाङासो गिबिसिन मेथाइखौ देंखो होना रेकर्ड खालामजेनदोंमोन। बिथां गेदेमाया 1927 मायथाइनि 11 फेब्रुआरि खालि आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि गयबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा दलराम नार्जारि आरो बिमानि मुङा गोनस्रि नार्जारिमोन। बिथाङाबो नार्जारि बिमुङानोमोन, उनावहाय नाथाय ब्रह्म धोरोम लानानै गावनि बिमुंखौ सोलायनानै नार्जारिनि जायगायाव ब्रह्म लिरदोंमोन। फरायनाय समखौ बिथाङा गावनि गामियावनो जागायजेनदोंमोन। अदेबानि बिथांनि फरायनाय समा बारा मोजां बुंजाया, मानोना बिथाङा मेट्रिक आनजादखौनो उथ्रिनो हायाखै। अदेबानि दाब दाब जायगायाव बिथाङा सोलोंथाइ लादोंमोन, जेरै गयबारि गामिनिफ्राय जागायनानै दैखरगुरि गामि, कमलसिं गुदि फरायसालि, साफतग्राम एमालगामेटेड एकाडेमि, बासुगाव आरो धुबुरी बायदि बायदि जायगायाव फरायहैदोंमोन। फरायनाय समनिफ्रायनो बिथाङा मेथाइ खननाय आरो दामनाय देनायजों गोथौवै सोमोन्दो खालामबोदोंमोन। बुंनो थाङोब्ला मेथाइनि थाखायसो बिथांनि मुङा जोंनि थाखाय गोसोखांजाथाव जानानै दङ। गाहायै बिथाङा मेथाइ सोलोंनो थाखाय धुबुरी क्रान्ति शिल्पी संघ, इन्डियान पिपल थिएटार एस'सिएशन, बेनिफ्राय कलकाता शान्तिनिकेतन, स्वामी प्रज्ञानन्दजीनि उत्सां संगीत विद्यालय, बेनिफ्राय लखनौनि फातखान्डे संगीत बायदि बायदि मेथाइ खनग्रा फोरोंग्रा थावनिफोराव थांनानै बिथाङा मेथाइ खननो सोलोंहैदोंमोन। बिनिनो फिथाइ बायदि बिथाङा असमिया रावनि मेथाइ खननायजों लोगोसे बर' रावावबो गोबां मेथाइ खननो हादोंमोन। बिनिनो मख'जाथावसिना जादों बिथाङानो बर' रावजों गिबिसिन रेडिअ'आव मेथाइ खनजेनदोंमोन। बिनिनो दों 8था मेथाइफोरा दिनैसिमबो जोंनि गेजेराव दङ। बेनि अनगायैबो बिथाङा 1952 मायथाइनिफ्राय 1957 मायथाइसिम एचएमभि आरो कलम्बिया ग्रामफन कम्पानिजों थाफाना गोबांथार मेथाइफोर खनदोंमोन। गावनि मेथाइ बिदांफोरखौ जथायनानै बिथाङा 1952 मायथाइयावनो बालाब गानै मुंनि बिजाबबो साफायना दिहुनदोंमोन। मेथाइनि बिथिङाव बर'फोरा धोनि नङाब्लाबो खुगा मेथाइनि बिथिङाव धोनि, नाथाय रैखाथिनि आंखालाव गोमालांजोबनो हमदों। दा बेखायनो बेफोर खुगा मेथाइफोरखौ रैखा खालामनो थाखाय बिथाङा अनसाय आफाद मुंनि मोनसे आफाद दानानै बर'नि खुगा मेथाइफोरखौ बुथुमदोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा बैसो राग'नायनि उनावसो जुलि जादोंमोन। बिथाङा प्रमिला मोसाहारि बिथांजों हाबा जादोंमोन आरो 6 हौवासा आरो 2 हिनजावसा गथ'फोरनि बिफा जानो हादोंमोन। बोराय बैसो जानाय समाव बिथाङा मेथाइनि फारसे अनसायनाया गोजान जालांदोंमोन। गुबुन फारसे गुरुदेब कालीचरण ब्रह्मजों लोगोसे थानानै ब्रह्म धोरोम सिबिनाय आरो फोसावनायाव गाहायै हाबा मावदोंमोन। धोरोमजों लोगोसे राजखान्थिनि सायावबो बिथाङा आखाइ होदोंमोन। बै समनि अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटीनि बर' बिफाननि सासे गोख्रों सोद्रोमा हिसाबै खामानि मावबोदोंमोन। दा उन्दै समनिफ्रायनो गिदिंबायनानै जिउ दैदेनबोनाय बिदेमा बिथाङा 1986 मायथाइनि 1 जानुवारि खालि रुंसारि जालाङो। बिथाङा रुंसारि जालांबाय, नाथाय बिथाङा होलांनाय मेथाइ आरो समाजारि हाबाफोरा जोंनि थाखाय अरायबो सिबिजाथाव आरो थुलुंगाथाव जानानै थालांबाय। एसेनोसै। दा बेखिनिखौनो नोंथांमोननो एसे हिसाबै लाबोदों। खुदियाफोरनि थाखाय बियो गोनां। मालाबा बिथांनि सायाव जुदि मेल मिटिं जायोबा बिथांनि सोमोन्दै फरायथिनाय, बिथांनि सायाव एसे लिरनाय, बेयावबो बियो खामानि होगोन। दा बेखौनो नोंथांमोननि लोगोसे शेयार खालामदोंमोन। गुबुन गुबुन भिडिअफोरनि थाखाय नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायनो हानाय जागोन। गोजोन्थों।